बोथोरजों लोगोसे गोरोबनानै चिरां जिल्लानि खोला खरफागुरि गामिनि रायजो राजाफोरा खौसेयैनो गाजा गोमजायै बिमा लक्ष्मी गारजा फुजा आरो खेराइ फोरबो खुंफुंदों। चिरां जिल्ला खुंग्रिं खोला खरफागुरि गामिया बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि देग्लाय बोथोर फैनाय लोगो लोगोनो रायजोनि लक्ष्मी गारजा फुजाखौ गारजासालियाव गाजा गोमजायै खुंफुंनायजों लोगोसे खेराइ फोरबोखौबो गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। मख'जाथावदि खरफागुरि गामिया गोलाव समनिफ्रायनो बे फोरबोखौ नेमखान्थि बायदियै फालिबोगासिनो दंबोयो। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय लेखा देग्लायबो गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा खौसे जानानै फालिथाय जादों होननानै फालिथाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायो। बे समाव लक्ष्मी फोरबो आरो खेराइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै खरफागुरि गामिनि गावबुरा बिथाङा बे फोरबोखौ लानानै गुवारै बेखेवनानै होयो। बिथांमोननिसिम आङो सिगां आं साबायखर बावबाय आरो रोजा रोजा आंनि अननाय गोसो गोरबोनिफ्राय जासिबाय। दा दिनै आङो बे गामिनि गावबुरा दिनै आं गावबुरा सलायनाया 10 बोसोर जाबाय आरो बे दिनैनि जोंनि फोरबो बे जोंनि फुजा जोंनि लोक्षि गारजाजों लोगोसे जोंहा खेराइ फोरबो जोङो 3 बोसोरिया जोङो खुंनाय जायो आरो 3 बोसोरखौ जोङो द्रप दोनो। दा बेफोरखौ लानानैनो आङो दिनै जोंनि बर' हारिनि गासैबो जोंनि थांनानै थानाय आरो जोंनि हारिमु कालचार सोदोमस्रि बर'नि मोनसे महरखौ जोङो दिन्थिनाय फुंनाय जायो। दा बेफोरखौ लानानैनो दिनै जोङो जोंनि नाजानाय आरो जोंनि जुजिनायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों आरो जोङो दिनै मोजाङै मोजां खुंफुंनो जोङो नाजागासिनो आरो जोङो नाजाबावगोन। जोङो दा जोंनि नैबे जे थानसालि बे थानसालि मावफुंनायावबो जोङो जोंनि गामिनि फान्डजोंनो नाजानानै जोङो मोनसे जोंनि नैबे गारजासालिखौ खुंफुंबाय आरो जोङो दा गिदिरथार मोनसे मन्दिर थानसालि खुंफुंनो आखायाव लाबोदों। बेखौबो जोंनो फान्डजोंनो जोंनो नाजागोन। जों बुंनायसो जायो माने जोंनो हेल्प नाङा रावनिबो सरखारनिबो नाङा। जों थांखि लाखानायखाय टारगेट खालामखानाय जोंनि फान्डजोंनो जोङो मावफुंगोन आरो। सानबेसेनि हाबाफारि लानानै बे फोरबोखौ फालिनाय जायो खेराइ फोरबोखौ? बे जोंनि दिनैनि फुजा फोरबोआ जाहैदों जोंना सानथामनि थाखाय जोङो सानथामजों जोङो खुंफुंनो आखायाव लादों आरोखि। जोङो माखासे समाव जोङो नुनो मोनो दे माखासे गोबां मानसिफोरा जोंनि बर' हारिफोरा गावनि बे बाथौ धोरोमावनो गावनि हारिनि गुबै धोरोम होननानै बुङो, नाथाय गोबां मानसिफोरानो बे धोरोम फालिनाय बा धोरोम सिबिनायावहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोना। मा बुंगोन नोंथाङा? बेफोर माने गावनि सान्थौआ जुदि थौलेब्ला बे बाहागो लाखाया। जोंबो बुंगासिनो बेखौ जोङो मिथिं दावथिङाव जोङो बुंबाय थायो दे नोंथांमोना जुदि गोसो गोथौ दङ, सान्थौ दङब्ला, साननाय दङब्ला नोंथांमोना लैहोर लैहोर बाहागो लानो हागोन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि जों हमदांनो हायो नोंथांनि गोसोआ थौले जाय बाहागो लाया, बे बिथांनि गोसोआ थौले होननानै जोङो माने सनसल गोसो होननानै जोङो साननानै लायो आरोखि। नोंथाङा सासे बे गामिनि दैदेनगिरि जानानै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटि माखासे खामानि मावबाय थायो, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दा जायफोर लाइमोन बिथांमोनहा जे मावसोमगासिनो दङ, खाथि सोमगासिनो दङ, बिथांमोना दासिमबो बुजिनो हाबाय, साननो हाबाय दे जोंनि बे बाथौ धोरोमनिफ्राय मा रहित्य दङ। बिथांमोना दिनै फरायनायनि गेजेरजों मोनथिनो मोननानै दिनै जथेस्थ' भाबै हमदांनो हाबाय आरो। जिहेथु जोंनि गामिया ओरैबायदि जोङो बोसोरफ्रोमबो बेखौ फालिबाय थायो। माने बोसोरफ्रोम होननानै बुङोब्ला गोरोन्थि जानो हागौ। जोङो बोसोरथाम खुंनानै बोसोरथाम थायो। बेबायदिनो जोङो जोंनि बाथौ फोरबो बा खेराइ फोरबो बेखौ जों फालिबाय थायो। दा बेनो जाहैबाय जोंनि जिनाखि धोरोमारि हिसाबै गावनि बाथौ, जों बै समाव गुदि धोरोमारि होननानै जों बुङोब्ला जोंनि रक्तबुलि बाथौआनो। दा गोदो गोदायनिफ्राय आबै आजौआ जाखौ फालिबोदों जों बेखौ फालिबोबाय थागासिनो दङ।
दा बावहाय बे समाव आरो गोबांथार माखासे माबाफ्रा गुबुन गुबुन माबाजों थांबाय थादों। जों बेखौ साना जे जोंनि बाथौ धोरोमानो गुदि बे नंगौ। मानो होनोब्ला बै समाव जेब्लानाखि जोंनि बाथौ धोरोमाव जोनोम जाबोनानै जोंनि आबै आजौमोना जोंखौ जेरैबायदि खुंबोदों, जोंखौ फोसाबबोदों, जोंखौ लाबोदों, जोंनि जिउआ दिनैसिम बेजोंनो थांनानै दङ। बिनि थाखायनो जों सानो मा जोंनि बे रक्त बाथौ बुलि बियो जोंनिनो धोरोम आरो गुबुना जोंनि नङा होननानै जों सानो आरो। आदसा सिगां नोंथांमोननि मिडिया नोंथांमोनखौ सिगांग्रो बरायग्रोनानै लाग्रोबाय। जोंहा दिनैहाय खुंग्रिं खरफागुरि गामियाव जोंहा 9-10 अक्ट' बे अक्ट'आव जोंहा जोंनि गामिनिनो गारजा फुजाजों लोगोसे जोंहा दिनैहाय खेराइ फोरबो दं। बे खेराइ फोरबोआव जोङो बयबो जों गामियैनो खौसे जानानै जों बे फुजाखौ होनाय जादों। आरो जोंनि गामिया गोदोनिफ्रायनो जोङो बुलि बाथौजों जोङो बे फुजाखौ होनाय जायो। जोंहा दिनैहाय 1966 सननिफ्रायनो जोंहा बुलि बाथौजों जों गामिखौ दैदेनबोनाय, जोंनि गोदोनि आबै आबौनि दिननि धोरोमखौनो जों गाराखै। बे दिनै फैयै फैनानै जों सिगां समाव जोङो खेराइ गारजाल' होनाय जायोमोन, गारजा फुजाल' होनाय जायोमोन। दा बिनि ससेनिफ्राय जोङो गामिनि जे थासारिखौ लानानै जोङो खेराइ फोरबोबो लाफानाय जाबाय। दिनै फैयै फैनानै खेराइ फोरबोआ 8थि खुंगा जों खेराइ फोरबो खुंबाय आरो खुंलांबाय थागोन। जोंहा जोंनि गामिनि जों फान्डजोंनो जोंनि नैबे धोरोमखौ जों फोथांनानै लाखिगासिनो दं आरो जों फोथांलांबाय थागोन। आरो जोंनि धोरोमखौ जों बुहुमाव गेरेमसा महर होनो आरो गेरेमसा हारि हिसाबै जोङो नैबे धोरोमजोंनो जों लांबाय थागोन आरो जों धोरोमखौ जेब्लायबो फोथांनानै लाखिबाय थागोन। नोंथांमोना जे खेराइ आरो गारजा फुजा होयो बेखौ बोसोरै होबाय थायो नामा? जोङो खेराइ गारजा आरो खेराइ फोरबो खुंनाया जाहैबाय जोङो 3 बोसोर खेरायो आरो 3 बोसोर नेम बायदियै जों द्रप थायो आरो 3 बोसोर द्रप थानायनि उनाव आरो 3 बोसोर जों खेराइलांबाय थागोन आरोखि, खेराइलांबाय थायो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।